vlog. दिनैहाय आंनि vlogखौ गारियावनो स्टार्ट खालामनाय जाबाय मानोना हाखु दाखु USTM थांगासिनो आरो माबा मोनसे मा प्रग्राम जादों बेन्जामिन ओरै दङ बेन्जामिन ओमफ्राय प्रान्जित एन्ड मामोनलाय हाय बोल दो हाय पीछे से भी मा जादों होनदों बेन्जामिन स्प्लेन्डिड माने टेक्निकल फेस्ट सो ओमफ्राय मानि थाखाय थांदों जोङो खोन्थादो जिर' कर्नार नैबे जिर' कर्नार बे गस्लाया बिनि आरोना बिनि ब्रेन्ड सो बिनि लाइक गिव अवे होनो थांदों माने गिव अवे लाइक माने टास्क एरि होगोन माबा माबि बानायनो सोंगोन कुइसन सोंगोन जल' चिप्सबो जाहोगोन माहोगोन बिदिनो आरो बिदिनो माबा माबि टास्क होगोन ओमफ्राय बिदिनो गिव अवे होगोन बिनि लाइक ब्रेन्डनि बे गस्लाखौ आरोना स' आंनि दिनैनि vlogखौ नायलांबाय थादो स' लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस USTM आव डाइरेक्ट लोगो मोनहैसिगोन नै जोङो दा सफैबाय माने सिङाव हाबबाय आरोना गेटनि सिङाव हाबबाय ओमफ्राय दा थांगासिनो लामायाथ' जा मोजांखा जा गिदिरखा मोजांथार बुधबार है ना हम कैंपस तो बहुत बड़ा है हम फर्स्ट टाइम आया आं फर्स्ट USTM में USTM आं फर्स्ट टाइम फैदों बिदिनो आं दिनैसो फर्स्ट टाइम USTM आव फैफेरदों माने केम्पासाव फर्स्ट टाइम हाबफेरदों आरोना ओमफ्राय मा दिनै डिजेबो दं होनदों नामा डिजेबो दं होनो दिनै मोसालांनांसिगोन डिजेआव नै सफैबाय नैबेयावनो जागासिनो खोमा मिनिदो दे एसे दायो फट'बो लागोन दे जोंहा फट'बो लागोन थामनेलाव होनोबो लागोन दे थामनेलावबो होनो लागोन ओमफ्राय ओरैनो जास्ट फट'बो नर्मेल इन्स्टायाव आपल'ड होनोबो दे नै सिख्लाफ्रा फेशन शो जागासिनो बेवहाय फेशन शो goes to contestant number 10 please give him a big round of applause Can I please on the last round bring up the sash and give it to contestant number 7 बोलो माने बे हौवाया जुदि 30 टाइम्स पुशअप्स खालामनो हायोबाथाय बेनो जिर' कर्नारनिफ्राय टि शार्ट गांसे हरगोन आरो गिव अवे ओमफ्राय बे हाबाय आरो विनार चेलेन्ज होगासिनो आरोना दा माने खोनादोंना खोनायाखै बिराद दावराव माने चेलेन्ज होदोंमोन बैसोर सानैखौ आरो दा आलदा जायगायाव आलदा मानसिनो चेलेन्ज होनो थांगासिनोलाय बिराद दावराव खोनायाखै जानो हागौ एबार बे सिख्ला सानैखौ चेलेन्ज होगोन आरो मेगनजों मेगन नायनांगौ ओमफ्राय जाय मिनिनायखौ कन्ट्रल खालामनो हायो बेनो देरहागोन स्टार्ट कर 1 2 3 go
दा मा जुसखौ लोङो मोजांजोब गासिबो मोजांजोब ना ओमफ्राय माखौ लोङोथाय नायदो masalah kamu निम्बु पानी लोंसै खोमा orange apa dah orange oke clear masak निम्बु पानी मा लोंगोन नोङो केपि गाथुमल' cola masalah cola masala masala cola cola masala cola आंहा माखौ लोंनांगौथाय नै आंना निम्बु पानिया बे मा बे मसाला कोला मसाला कोला ओमफ्राय आंनि निम्बु पानिया बे तुम्हारा क्या है मसाला कोला मसाला कोला तुम दोनों का क्या है ब्लूबेरी एंड क्या नींबू पानी मेरे दूसरा जगह का इंसान है ना वो ब्लूबेरी पीता है आना पर नींबू पानी एबार बिसोर सानै सिख्लाखौ एनिमि केरेक्टारफोरनि नाम सोंगोन आरो ओमफ्राय बुंजोबनो हाबाथाय देरहाबाय How can I forget? I know him. I don't know his name. Pink. Yeah. What's his name? I don't remember. I don't remember. He's from One Piece. Yeah, he's from One Piece and He's the main character. I don't remember, bro. Give you one more hint. First alphabet of his name is L. It's not L, it's A. Eh? Yeah. Is? Yes. We didn't get it though. Thank you. And you That's were fun. last one. What is this? I really don't remember his name. You were correct at your first guess. You were correct at your first guess. Doji? Yes. Okay. Really? Yeah. Salah, you. स' लोगोफोर USTM निफ्रायथ' फैबाय माने आंखौ दोननो फैग्रोबाय आरो बेन्जामिन मोना थाबोबाय डिजे नाइटआ आंना केन्सेल जाबाय डिजे नाइट मेरा केन्सेल बाबोला थ' बे लोगोआ आंखौ माने बे मोनसे खामानिनि थाखाय आं जेराव थायो अबे साइडथिं थायो बिथिं थांनो नागिरखादों आरो स' बेखायनो आंबो फैफाग्रोबाय आंबो होमबालाय रुमाव थांखासै होननानै मानोथो डाबल थांलाय फैलाय खालामबाय थाबावनो ना दाहाय ओमफ्राय बेन्जामिन मोनाथ' थाबोबाय मालाय डिजे नाइटआव एन्जय खालामसिगोन आंहासो मोननाय नंला डिजे नाइटआव एन्जय खालामनो थ' जायखिजाया दा थांगासिनो बिराद ट्राफिक आरो ना लामायाव बिदिनो रल जालांसै जालाङाबा पेकिं खालामनानै लांनोसै ओमफ्राय रुमाव जाहैनोसै ओमफ्राय आङो ट्राफिकखौ देखायनो बिराद ट्राफिक बिराद ये कौन सा जगह है नुमाइल बे नियर ग्रीनवुड जायगायाव बिराद ट्राफिक नै बिराद ट्राफिक बिराद ओइ नै गारिफ्रा थांगासिनो दा नै ओरैहाय माबायाव डाउनटाउनाव फैदों आरोना रल बायनो थाखाय दा पेकिं खालामनानै लांनोसै नेगासिनो पेकिं खालामनायखौ एसे डाउनटाउननि नाजाराखौ देखायनोसै आङो गासिबो केमेरायाव नायनानै मिनि लागासिनो आं बेखौ नेयै माथो खालामनो बे गोजौनिफ्रानो पेकिंआ जाबाय नै जोंना माने आंना पेकिंआ लानानै थांसै दे थेंक इउ अब बहुत कैमरा कॉन्शियस है मेरे साथ रहने से कैमरा में आना पड़ेगा ले रहा हूँ मेरा चैनल आंनि चैनलखौ सब्सक्राइब खालामनो होदों आङो ओमफ्राय खारलांबावबाय मानसिया मेरा चैनल सब्सक्राइब करना मंदिरा बसुमतारी दा थांनोसै रुमाव डाइरेक्ट ऐसा जाएगा
आंनि ब्लॉगखौ नायबावबायलै सब्सक्राइब करो बाद में देखो ना मेरा सामने मत देखो हमको शर्म आता है ना तो तुम हमको वीडियो में ले हमको शर्म आता है आंनि सिगाङाव जाय आंनि ब्लॉगखौ नायो आं बिराद लाजिनो ओंखारो आं गैयियावसो नाया आरोना स' लोगोफोर रुमाव सौफैबाय आरोना रुमाव सौफैबाय ओमफ्राय दा आङो रल जानोसै जिबिकाया माबा संनो नागिरदों बेहा मा संनो नागिरदोंमोनलाय नों जिबिका फिसा देखायहरनो आङो जिबिकाया संनो नागिरदों पनिरजों माजों पनिर आलु टमेट' नामा पनिरजों केपसिकाम संनो नागिरदों मालाय जिबिकाया ओमफ्राय आं रल जानोसै आं जिबिकानो होआ रलखौ एसेबो होआ आङो इसेनिबो होआ माने आं हारसिंनो जानो थाखायसो लाबोदों स' लोगोफोर आंनि दिनैनि व्लगा बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड सब्सक्राइब बाय गाइस बाय बाय